ঘর বনাই আছিলে 18-19 চনৰ ঘৰ হয় এটো ঘৰটো देरहासार बसुमतारी सार नोंथाङा लाजिनो रोङाखिसै नामा जरा सबर करो बोला धक्का मुक्की नहीं करने का बेफोरबायदि प्रुफ होजानानैहाय आंथ' देरहासार बसुमतारीनि जायगायाव जुदि आं मोनब्ला न'निफ्रायनो ओंखारलेमोन आङो इसेबां लासिंसिं नोंसोर गावसोरनो सिगांहाय पाब्लिकनोहाय PMAYG खौ लुफुंनानै होआखै अब्ला माबोरैथो नोंसोरलाय दिनै UPPLनि न'खौलाय चेकिं खालामखो माइसे लाजिंसिं राजनितिनि थाखाय गावनि गन्थंखौबो हास'नानै लानो सानबाय नामा नोंलाय गामि बिथोरावहाय नोंथांमोना थांनानै चेकिं खालामहै सोर सोरनि न'आ लुफुंजादों सोर सोरनि न'आ लुफुंजायाखै 15 बोसोरनि गेजेराव बिपि मा मावदों मा मावाखै नोंथांमोना गासैखौबो नुनो मोनगोन दिनै बिपिएफआ गावसोर केलेंकारि नङा होननानैहाय दिन्थिनो प्रुफ होनो थाखाय दिनै UPPLनि न' लुनायखौहाय दिनै चेकिं खालामबायनायखौ जों नुनो मोन्दोंमोन नाथाय दिनै नायस'दो BPFनि MCLA देरहासार बसुमतारी बिथाङा थारैनो थांनाय समाव गावनि समस्थियाव जाख्ल'नाय गैयै खामानि मावनो हादोंना बिथाङा आथिखालाव UPPLनि खामानि मावनायखौ लानानै गोबां अपारेशन खालामगासिनो बेखौ जों अपोजिशन दोलोनि गोख्रों खामानि होननानै जों गनायनांगोन नाथाय बे समाव MCLA देरहासार आंथ' लाजिनानैनो थैगोनसो बेफोरबायदिला फरेस्ट डिपार्टमेन्टआव गावनि जाथि बंसखौ साख्रि होनाय फोरा दिनैसिम मैदेर मावद जानानै मैदेरनि खोमोनखौनो दांफेराखै बे स्कुलाव 4 ग्रेडनि साख्रिखौबो जुदि एपइन्टमेन्ट होनो हालाब्ला बे बिटिआर साख्रिल'जों मानसिया थांनानै थाया सोर साबेसेनोथो साख्रि होदों नोंसोरलाय सिगांलाय गावनि थैजों सोमोन्दो थानाय मानसिफोरल' साख्रि मोनदों रावबो साख्रि मोनाखै बर'नि गोरों गोरा मानसिफोरा जुदि खाम्फा बरगयारिमोन सालायनायावहाय जुदि साख्रि मोनदोंमोनब्ला बै माखासे पिअ पास जानाय ग्रेजुवेट जानानै थानाय मानसिफोरा मेट्रिक पास जानानै थानाय मानसिफोरा मानो ओरैनो बेखार थाया दिनै नोंथाङा साख्रिनि खोथा बुंदों मानसिया साख्रिजोंल' थांनानै थाया लेखा फरा गोरों इडुकेटेड मानसियासो साख्रि मावनानै थांनानै थानायसै नाथाय बै फरा सुना गैयि मानसिफोरा लेखा फरा रोङि मानसिफोरा मा खिखौ जानानै थानांगौ दिनै जोङो जुदि बिटिआरआवहाय माखासे इन्डास्ट्रि गायसनोब्ला माखासे फेक्ट्रिफोर लाबोयोब्ला माखासे जोङो कम्पानिफोर बानायोब्ला माखासे गिदिर गिदिर श'रुमफोर जोङो गायसनोब्ला अब्ला बै साख्रि बायदिनो माखासे लेखा फरा रोङि मानसिफ्राबो हाबसननानैहाय मावनानै दांनानै जिउखौ खुंलांनो हायो हाजिरा सिस्टेम मावनानै ना खाम्फासारमोना जोंनि बर' हारिनि जाम्बा जाम्बिफोरखौहाय बै सान्दुं गोसा फाथो दांबाबाय होनो सिबिं बायदिसिना दांबाबाय होनो दोनबाय नामा साला बिपिएफ सरकारा सिगां 15 बोसोर सालायसेयावबो मोनसेबो कम्पानि मोनसेबो इन्डास्ट्रि मोनसेबो फेक्ट्रि बानायाखै बे खारनावसो दिनैहाय जोंनि बर' फिसाफोरा मालाय जायगायावहाय थांलाबायनानै 2000-3000 हाजिरा मावनानैब्लाबो थांनानै थानो गोनां जादों गुबुनफोरजोंहाय आथिं सिङावहाय गादबजानानै दोनजानो गोनां जादों गुबुनफोरनि शिकार जानांदों लाजिनो रोंनांगौ खाम्फा बरगयारि देरहासार बसुमतारी मानसि लाजिंसिं मानसिलाय नोंसोरलाय से दिनैहाय UPPL सरकारा सानदों माखासे कम्पानि गायसननायनि माखासे फेक्ट्रि बानायनायनि बेफोरखौ मेगन सानानै दिनैहाय बे बिपिएफनि मानसिफ्रा ओरैबायदि मोनसे नङा मोनसे एगेन्स्ट दिन्थिनो नागिरगासिनो दङ पाब्लिकफोरखौ अब्ला लोगोफोर आङो बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आं बे भिडिअखौ बेसेखिनियावनो लाबोनाय जादोंमोन जुदि सोरबाफोर दुखु मोनदोंब्ला आरो गोरोन्थिफोर जाबायब्ला आंनि बुंनाय रावफोरावहाय अननानै आंखौ निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो एसेनोसै लोगोफोर जय बर' हारिनि